Hey guys, welcome back to my YouTube channel. So दिनैयो 15 आगस्टनिनो गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननिसिम लानानै फैबावनाय जाबाय। आङो दासो स्कुलनिफ्राय मोनफैदों ओमफ्राय जोङो दायो लोगोफोरजों मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों। स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जानानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय उदालगुरि टाउन मोनफैबाय नै। जा मोजां तिरंगा साजायना दोनजोबदों नै लाइन लाइननो। स' जोङो दा मोनफैबाय नै स्पटआवहाय जायफ्रा फैखांबाय नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ जायगाखौ। स' जोङो फैदों उदालगुरिनि एकदम साहा गालै गोदानै खुलिनाय मोनसे रिजर्टआव बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिमावहाय। भिउआ जा मोजां नै लोगोफोर नायनोबा एसे। दिनै 15 आगस्टनि गोबां प्रग्राम लादों आरो बेवहाय। बेखायनो जा मानसि फैदों नै। सिंगिं आरो डान्सिंनि कम्पिटिसन जाखांबाय ओमफ्राय दायो पएम रिसाइटेसन दङ आरो दसे उनावहाय। नै बेयाव काबादि कम्पिटिसन जादों दां। सोरहाबा द्रन बिर होबायलै नै। गोजौ गाहायथारलै लामायाबो। Ci मैदेर दङ। हा? एन्जरफोरखौ दिखाङा? मानै काजिरङानिफ्राय लाबोदोंनो बे मैदेर मानैखौ। मानसि गोजाबा बेसेबां लादों? सासेयावनो? গোবিন্দ চন্দ্র বসুমতাৰী প্ৰদান কৰিব। এখানে যিসকল প্ৰাইজ পাইছে मोसानाय रोजाबनायाव प्राइज मोननायफोरखौ एनाउन्स खालामबाय थादों। सेकेन्ड प्रिमियार सेकेन्डारि स्कुल, थार्ड मालिबाहा ग्रुप घुगनाथि माने धन्यबाद। जा मानसिखा जेथिंबो नायबाबो मानसि। फट' लालायबाय नै। गरम मोनसोबाय नै खुसेर बिदै लोंदों। सासेया लोंखांबाय। माखासेया ओइथिं बेरायहैबाय। आंनि गांफोरखौ
Tuh. Ayo nang di situ. Ya, es krim जानायाव गोसो होदोंमोन नै सासेया. गोथाव. Ayo हांबाय दां di situ. Ayo. Dustbin monaखै? Oy, on dustbin दंमोन दा. खन्थाइ अरायनाय जाबाय थादों बैयावहाय जा मोजां बार बारदों नै थांबाय थानोसै जों खानायानो जासिगोन ओरै थुनाय बायदि खामब्रा सेलफि मा सेलफि र' गोजौनिफ्राय गाहायाव फैबाय जोङो दायो थांनोसै नैयाव मोननैसो फट' लानानै थांसै आरो साथामा इयाव दोनहैयो दे लादो रा नोङो लाबाय था जों इथिं नायजोब दे गासिबो दे नोंबो थाले आं सोंनान दे हा खेबाय नाहरदों दे फट' लानायानो जोबला दे खयै थादो दे एसे फट' सेसनानो जोबाखै मोनाबाय 5:30 जाबाय थांनोसै जोङो ओंखारलांसै नै मानसिफोरा दाबो फैगासिनो जोङो रिजर्टनिफ्राय ओंखारबोनानै लामा ससे मोनफैबाय ओमफ्राय लामायावहाय भिउखौ मोजां नुनायखाय मोननैसो फट' लाबाय ओमफ्राय भिडिअबो खालामबाय आरो जोङो दा फैयै फैयै उदालगुरि टाउन मोनफैबाय नै सा लोंलांसै नैबेयाव Bữa thuốc sư nè má đâu xem rồi biết bữa ra rồi स' आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव